Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि चेनेलावहाय आरोबाव फिन खेबसे बयखौबो बरायनाय थाहरबाय। लोगोफोरनो दिगाजुलियाव दंफैयो। लोगोआ मेकआप क्लास लादोंमोन दिनै लास्ट आरोना दिनै बिसोरनि फाइनाल लुक दङ दिनै लास्ट ओंखायनो आंखौहाय देलायहोनो लिंहरबाय आरो लोगोआ ओंखायनो नायलांबाय थादो माबोरै देलायहोयो। ओमफ्राय लोगोफोर देलायनायखौ आं बारा भिडिअ लाबाय थानो हायासै मबाइल हमनो रावबो गैयामोन नालाय ओंखायनो आरो ओमफ्राय माबोरै नांदों कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय।